Oh guys, ebar fैनोसै comment. लोगोफोर दासो फैदों आरोना दा गोदान माने दहाय खनसे फैदोंमोन लाइभआवहाय थ' लोगोफोर माने कमेन्टआवहाय लिरजायाखैमोन आरोना जोंहा उदालगुरि लिरजानो आदाया आंखौ माने कमेन्ट खालामनानै बुंबाय आरोना स' थेंक इउ स' माच आदा आंबो माने थाब माने माबानायावहाय माने थाब नाफ्लांबाय सेलेक्ट खालामनाया जायासै आरोना थ' दायो रायलायनोसै आरोना लोगोफोर दसे जोङो दे गासैबो कमेन्ट खालामलायलायबानो जाबाय थ' थेंक इउ स' माच आदा उदालगुरि लेजेन्ड भिडिअखौ नायनायनि थाखाय हा आदा सासेया नायदोंमोन आरोना दा हयले फैबाय नायदो एबार कमेन्ट होसिगोन आरोना दै नायहो एबार कमेन्ट सोरखौ सोर दादाखौ आंनि लोगोफोरखौ सिनाय मोनगोन नोङो दायो थ' लाइक होबानो जाबाय आरोना लोगोफोर स' भिडिअखौ लाइक होलां नायलांलाय लाइक होलाय होबानो जाबाय थ' दसे रायलायनोसै आरोना गासैबो ज' जानानै थ' सोर नायदों माने कमेन्ट खालामबानो जाबाय ओइले नाय एबार साथाम फैबाय नाय टिग्रि साथाम फैबाय नाय ओइले दिनै ओंखारदों आरो दुइथो लाइक खालामदों थेंक इउ स' माच लाइक खालामदों आरोना गासैबो नायनायनि थाखाय कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट जों सानैखौ खालामदो नायनानै मोजां नै ओइले नै जोंहा सार सासे हरदोंलै आरोना जारौ सोरनिनो ओइ जोंनि सार जारौआ सोरनि सोरहा सोरानि सोरानिनो बेयो जाबाय जोंहा आदानि आरोना स' आदानि ना नोंखौ बुंदो नोंखौ सोरानि होननानै बुंदो आरोना सारा नोंसा माबानो नङा जागोन दे उनाव बुंगोन आरोना स' माने आदानि फिसाजो आरोना इयो थ' आरो कमेन्ट खालाम कमेन्ट बहा दङ नोङो माबायाव दं नामा अफिसाव दं नामा थ' साब्रै जाबाय साब्रै लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ दसे रायलायनोसै आरोना ज' जानानै दासो फैदों एसे आगोलाव होदोंमोन आरोना लाइभखौ ओमफ्राय लाइभ होबाय थानाय टाइमावनो माने माबाया कमेन्टआ श' जायाखैमोन आरोना कमेन्ट होजाया जादोंमोन ओमफ्राय आदा उदालगुरि लिजेन्ड आदाया माने कमेन्ट खालामहरबाय आरोना गुबुन मोनसे भिडिअ ओमफ्राय थब नुबाय आङो बेवहाय स' माने भुमिधर बसुमतारी हेलौ हाय भुमिधर हाय माबोरै खबरा आं अफिसावनो दङ दे खामानि मावगासिनो नामा मोजां दे नै दसे ओरैनो लाइभ फैदों आरोना रायलायनो होननानै लाइक खालामबानो जाबाय भुमिधर लाइक खालामाखैबा बहा दं भुमिधर नोङो खोन्थाबानो जाबाय कृष्णमणि ब्लग्स हाय सिस्टार हाय गुड इभिनिं होनदो आरोना खबर ভাল ना 3 लाइक डान थेंक इउ स' माच थ' खबर केनेका मासो सोरबा कमेन्ट होदों नामा हाय किउट बेबि नोंखौ किउट बेबि होनना बुंदों थेंक इउ स' माच ना सिस्टार थेंक इउ होनना बुं मोजाङै बुं थेंक इउ हारिबिया नङालै हारिमुआ नङा खामानि मावगासिनो दं र' अके मावबाय था खामानि बरिया इसोर वेलकाम बाय नोंखौ बुंदो नों थेंक इउ होआखै होमबा निउ भिडिअ दिस साला नाय मय साबो टाइम पोवा ना हा आंखौ बुंदो र' इयाव रायलायबाय थानो आरोना निउ भिडिअ दिसु साला नाय চোৱা মই মানে এসে অলপ মানে বিজি আছো মানে অলপ কি কম আৰু চাবা দে অকে চাম পিছত চাম বাৰু খবৰ সবৰ কলে হ'ল কেনেকা ভাল না নিউ ফ্ৰেন্ডছ কাম কি কৰি আছা এতিয়া তো আজানি হল চালে হল অকে আজাৰি হলে চাবা অকে চাম পিছত চাম মইতো হলে ভিডিঅ' চাব আছো আৰু माबोरै खबरफ्रा सों लोगोफोरखौ दादुनि लोगोफोरा माबोरै दङ होननानै सोंनाय खेबसे दे नोंखौ नुवाखै दे मोजाङै नोंखौ नुवाखै माबोरै दङ मोजां ना खबरा होननानै नोंथांमोना लिलु जारुनि मुङा मा नोंनि मुङा मा सोंदो सारा खोन्था हा मोजाङै बुं मा जादों नों मोजाङै बुं
मोजाङै खोन्थालाय मा मुं नोंनिया मोजाङै बुं सार गोसा बुं खोनायाखै मानो मोजाङै रायलायनांगौब्रा मानो मोजाङै रायलायनोलै नुवाखै नोंखो नैथिं था होमबानोसलाय एसे खाथि दोरा थांना बेखिनाव फै हा बेखिनाव था दासलाय नुदो रैरुब बर' नोंखौनो सोबबो सोंदो लायजारंनि मुङा मानो रैरुब बर' बेनि मुङा रैरुब बर' ना रैरुब बर' नोंखो नोंखो सिनाय मोनो गासिबो सिनाय मोनखादों नोंखो गासिबो लोगोफोरा माखौ माया बिफानि माया सिनाय मोनदों नोंखो सिनाय मोनगोन ना आंजों थानायखाय सिनाय मोनदों थ' लाइक खालामबानो जाबाय गासैबो भिडिअखौ नायबा माने लोगोफोर जोंहानाव फैयो आरोना बेनिखायसो सिनाय मोनदों लोगोफोरा रावबोनो कमेन्ट खालामाखै र' ओइ बिदि लेथ्रा खिना सोबबो नायबाय थादों बेयावहा ओइले हनै रैरुब बर' मा थाखोआव फरायो जारौआ खोन्था नोंखौ मा क्लासाव फरायो सोंदों बिथराय UN एकाडेमि बिथरायाव फरायो आइथि सोंदों खोन्थाबानो जाबाय ओइलाय सोंदों नाय रैरुब बर'आ मा थाखोआव फरायो जारौआ नोंखौ जारौ होनदोनाखै रैरुब जारौ गुड गार्ल होनदों नोंखौ गुड गार्ल होनदों नों आरो बिदि जाबाय थाबालाय नों आरो स' सासेल' दंख' आरोबो नायबानो जाबाय सोर फैदों कमेन्ट खालाम गाइस जायालै थ' माबोरै दङ लोगोफोरा दहाय साब्रै फैदोंमोन मा जाखो रावबानो गैला माथो आरो सासे फैबावबाय कमेन्ट होबानो जाबाय कमेन्ट गरिब शर्ट FF मा खबर मावजि एकदम मोजां फेन्टास्टिक भाई मोजां नोंहा माबोरै खबरा खोन्थाबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों थ' नेनानै थाबाय कमेन्टआव होबानो जाबाय आरोना जोबोर मोजाङैनो दंथ'यो दासान्दि थ' भिडिअ होआखै आरोना थ' लाइभआव दसे फैबाय ओरैनो रायलायनो होननानै थ' दसे रायलायनोसै 1 घन्टासो सम मोननाया दे आं दोनथ'बायलैनो अके जागोन दे जागोन खामानि माव खैथायाव सुटि जागोन सुटिथ' 7थायावसो जायो खोमा दे मावबानो जाबाय खामानि थ' दसे रायलायनोसै पिकनिकनि प्लेस बहा गरिब शर्ट FF पिकनिक जानायनि प्लेसआ जाबाय जों गामियावनो आरोना गामिनि ब्रह्मपुत्रनि जोंनि ब्रह्मपुत्र एकदम खाथियावनो थ' बेयावनो जासिगोन आरोना जोङो गामियावनो ओमफ्राय जोङो बगामाथियाव थांगोन साननाय ओमफ्राय माखासे प्रब्लेमनि थाखाय माने थांला आरोना बगामाथियावहाय गासैबो थांगोन साननायमोन बगामाथियावहाय ओमफ्राय थांला आरोना दायो बगामाथियाव नेक्स्ट इयार मायाव थांगोन माने थांगोन स' माने जोंहा फेमिलिबो मोनसे पिकनिक जागोन आरोना साननैसो उनावहाय स' बहा थांनाय जायो रायलायाखै आरोना दायो भिडिअखौ साबसक्राइब गासैबो नुगोन आरोना स' भिडिअ लाबोआखै आरोना निउ इयारनि मोनसे भिडिअ लाबोगोन आरोना गोदान बोसोरनिफ्रायसो आं भिडिअखौ बानायसिगोन आरोना स' मबाइलाबो माने एसेबां मोजां नङामोन आंनिया ओंखायनो माने दायो एसे र' निउ इयारनिफ्राय भिडिअ मोजां लाबोसिगोन सानदों आरोना गाइस थ' नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअआ थ' र' किउट थारलै माइनायानो नोंखौ किउट होनदो थेंक इउ स' माच होनना बुङो थेंक इउ होनना बुं नोंखौनो इमान सोबबो मोजां मोनदोनो आंखौलाय साफाखौनो नुथारखानो बायला आंखौ मोजां नुवाखैना आं मोजां नुगोना नुवा आं मोजां नुगोना नुवा नोंखौसो मोजां नुदों नोंखौसो मोजां नुदों आंखौ मोजां नुवाखै नैलाय खोनाय ओइलाय सोरबा सासे फैदोंमोन आरोना स' कमेन्ट खालामबानो जाबाय सोर फैदों भिडिअखौ नायनानै माने लाइक खालामना गालां थ' लाइक खालामबानो बिराद गोजोननाय मोनो आरोना थ' नायनानै मोजां मोनबा लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ बेनो आरोना सोर दं आरो कमेन्ट खालामबाय था रायलायनो मारै मोजां मोना माथो 1 मिनिट सोरबा कमेन्ट खालामदो र' 1 मिनिट सोर कमेन्ट खालामदो ओंखाम जाबाय नामा मावजि ओंखाम जायाखै दानो जायाखै बानायगासिनो आरोना स' माने दिनै
दा दसे उनाव जागोन आरोना बानायगासिनो थ' बानायबाय थादों खोन्था नों माने जोंहानि माने उनावहा बुंसिगोन आरोना गाइस थ' भिडिअ मोनसे बानायदोंमोन भिडिअखौ होगोन आरोना नेक्स्ट साननैसो थानानै नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ माने थ' लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ गाइस आरो सोर कमेन्ट खालामबाय था रायलायनो मोजां मोनाखै रायलाय अब्ला जोंसो माने रिप्लाय होनो हागोन आरोना भिडिअखौ नायनांगौ आरोना स' नायबासो माने मोजां मोनो मानो नायथारा मा नेम मायनानिया नोंनि खोन्था मोजाङै बुंनांगौब्रा गोसा गोसा आंनि मुङा रैरुब बर' स' बेनि नामा रैरुब बर' थ' आरो सोर दङ मा जाखो जों सानैनि भिडिअखौ होनांगौ ना थ' साथाम जाबाय लाइक खालाम लाइक खालाम ना बुं लाइक खालामनो ओइ र' थ' लाइक खालाम दसे आयु मासे सुइट नेमलायनो नोंनि नामखौ सुइट ना बुंदो गोदै ना बुंदो दे खोन्था थेंक इउ ना बुं थेंक इउ थ' लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ सोर नायदो दाबो साथाम नायगासिनो आरोना थ' कमेन्ट खालाम लाइक खालाम अब्लानो मोजां मोनो आरोना लाइक खालामना होबानो जाबाय थ' माने ओंखाम जालां ओइ र' दसे तो कमेन्ट खालाम तो दसे रायलायनोसै आरोना दसे रायलायनानै थांथारलै हनै लोगोफ्रा थांजोब्बाय आरोना आइला मा न'आव दंना बहा दं मावजि आं न'आव गैया दा जोंहा आयंहानावसो दं आरोना थ' जोंहा आयंहानावसो दंफैयो मासे जानो हायो नोङो बे गाजर जागासिनो आरोना नै गाजर जागासिनो गाजरखौ मा बुङो इंलिसाव र' नोंखौ आं दा रावबानो गैला माथो सासेयानोल' नायगासिनो सोर नायदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर सासेल' नायदो साबा लाइक खालामबाय गोरिब शर्ट एफ थ' मा गोबाबायसो माथो जाया नङा सोरबा सासे गोरिब शर्ट एफ नो सोरबा थ' आदा उदालगुरि लिजेन्ड नायदोंमोन आरोना दहाय फार्स्टआवहाय भिडिअखौसो माने मोजां मोनदोंमोन थ' कमेन्ट होना गालांबाय आरोना आंनि भिडिअहाय ओमफ्राय दा गैथ'ला नायाखै मा कमेन्ट लाइभआव कमेन्ट होनायबा मोजां जागौमोन गोबायो गाजर जाबाथाय गोबागोन मानोना नों जादोरे थ' सासेल'सो नायगासिनो आरोना रावबानो गैला माथो आइला र' सासेल'सो जानो लुबैदो गाजरखौ जानो लुबैदो नों गाजरखौ सोरबा सासे लाइक खालामबावबाय हनै टिकलिया जाबाय थादों आरोना गाजर सानै फैबाय लाइक खालामबाव लाइक डान लाइक प्लिज लाइक खालाम लाइक थ' कमेन्ट खालाम ओमफ्राय लाइक खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम होमबानोसो रायलायनो हागोन आरोना स' दसे आरो रायलायबावनोसै बारा टाइम नङा र' दसे र' थ' कमेन्ट खालाम थ' रायलायनो गोसो दंमोन आरोना दा मादि जादो साथाम फैबाय लाइक खालाम प्लिज लाइक खालाम प्लिज लाइक खालाम साथाम नायबाय थादों नोंखौ साथाम साला गाजर जानायखौ नोंनि गाजर जानायखौ साथाम नायगासिनो नाय साथाम नायगासिनो नायदो कमेन्ट होगोन दे नोंखौ राइट खनानै दे नाय कमेन्ट होगोन दे इसोर दा स' साथाम नायगासिनो आरोना लाइक खालामना गालां भिडिअखौ ओमफ्राय कमेन्ट खालाम थ' रायलायनो
मोजां मोनो सोर नायदों होनबानोसो गम मोनो आरोना स' लरायनाङा सोर नायदों कमेन्ट खालाम फुन फायना होदों आरोना गाइस थ' ओइ आदा सासे फैदों नर्थ इस्ट फेलकन ओइ बिमाय जानानै बोरै मोनदों जोबोर मोजां मोनदों आरोना स' सिगांनिफ्रायनो बिमाय खामोनफ्राय दायो जाबावबाय आरोना थ' नै दसे आरोना लाइभ फैदों आरोना नर्थ इस्ट फेलकन ओमफ्राय दायो थांगासिनो आं गामियाव थांगोन ओमफ्राय पिकनिकनि थाखाय फैसा कालेक्सन खालामगोन आरोना स' फंबाय सासेया फन खालामगासिनो ओमफ्राय लाइभआवहाय आं हमनो हायाखै आरोना स' दा थांगासिनो आरोना थांसै आं दा दसे थानानै बेवहाय दसे थानानै थांसै ayo này mà ayo đổ tay lên này hello guys meow này meow một hello guys meow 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 so tiklijang जों मोनसे भिडिअ बनायदों आरोना मियायो बेखौ माला होनांगौ भिडिअखौ माला होनांगौ जों बायनाया मियायो बानायनाया गाबोन बा सप्ताया होगोन आरोना जों सान टिकलिजों आंजों खेला मोनसेनि खेलानि भिडिअ मोनसे बानायना दोनदों आरोना स' आंनियावहाय दा मोनथाम भिडिअ एडिटिं खालामना दोनखादों अलरेडि स' माने निउ इयारनिफ्रायसो आं भिडिअ आपल'ड खालामगोन आरोना गोदान बेनिखायनो स' नोंथांमोना बिनि नेक्स्ट इयारनिफ्राय माने 2023 निफ्राय नायबानो जाबाय आरोना भिडिअखौ धामाका भिडिअ लागोन स' माने भिडिअखौ आं बानायाखै ओंखायनो निउ माने भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय दे बाय दे आं हिनजाव खावनो थांनोसैनो अके थां दे हा मा होनदों थालांनो हागोन स्कुल गैयाबा स्कुल गैयाबा थालांनो हागोन आरोना गोबादो सासे गोबादो आरो सासे गोबाबाय आरो सासे गोबायाखै मिनिदोसो बेयो बे गोरिब सर्ट एफएफआ आरो सासे गोबादो बियो सासे गोबाबाय आरोना मोननै गोबादो माबा सासेयाबो गोबादो दा नायबाय थादो मिनिदो होनदे आदा नटिस फेलकना मिनिदो होन बे सासेया गाबबाय गाबबाय सासेया गाबदो बे माबाया गाबदों हिनजाव खावनो थांनो इयो फिसा मानसिया गाबदों फिसा मानसिया गाबदो बे फिसा मानसि ना ओंखायनो गाबदो बे बारा फिसा मानसियाबो फैयो फिसा मानसियाबो फैयो बेवहा आंनि स्कुलाव फिसा मानसियाबो फैदो बारा गोबाव थाला आरोना 18 मिनिट जाबाय 25 मिनिटसो जाबावगोन आरोना गाइस कमेन्ट खालामना प्लिज अननानै रावबानो कमेन्ट खालाम नोंहा फरायनोबो टाइम जाबाय नों फरायनांसिगोन आं दसेबा नों फरायनोबो नांसिगोन दसे थाबावनानै आं फोरोंला आं थांसै न'आवहा आं फोरोंनो रोङाना आं फोरोंला दे बुंनो अके आं नोंनि खिथु बुंगोन दे ए बि सि डि इ आं मेदाम दे अके नों मेदाम दे जोंहा टिकलिया मेदाम आरोना दाय नों मेदाम ना इ एफ नों मा होननाय नङा नों मा होननाय मेदाम ना मा होननाय नों मेदाम जागोन खिथु बुंलांनो मिनिदो रायलायनायखौ खिथु बुंलांनो खिथु बुंलांनांगौ ना आङो बि मेदाम जागोननो आरोना स' थाथों बि मेदाम जागोन आरोना बि मेदामनो ओमफ्राय आं खिथु बुंलांनांगौ आरोना थ' आरो दसे थासिगोन आरोना सोर दं कमेन्ट होनाय बाय मैना फिसानो बाय नो मैना फिसा अके बाय टाटा बाय सासे फैबावबाय कमेन्ट दसे आरो बाय टाटा अके बाय नो थेंक इउ सो माच दसे लाइभआव फैनायनि थाखाय आरोना गाइस सानैखौबो बाय होबाय ना सानैखौबो होआखै सानै नायगासिनो दायो बाय टाटा लाइक खालाम लाइक आरो सोरबा सासे दङ
सानै दङ कमेन्ट खालाम कमेन्ट रावबोनो कमेन्ट गैया सोरबा नायखांबाय दाना सानै सोरो बेरे आदा आइ आदासलाय गामिनि बे आदासलाय नर्थ इस्ट बेलकन आदा बे गामिनिसोलाय बियो एले सासे दङ कमेन्ट खालामाखै बियो सोर थालाय बे सोरबा जागोन बियो सोर जागोन कमेन्ट होआखै बे सासेया नायखोमाबाय थादो सिरि जों सोर जागोन बियो सासेखौ दानना हो हैद नाङा दानना हो र' दायो होगोन दे बे कमेन्ट होसिगोन आरोना ओ सानै फैदो सानै गाइस कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट खालाम दसे रायलायनि आरोना कमेन्ट खालाम कमेन्ट आइना कमेन्ट खालाम भिडिअखौ लाइक खालाम भिडिअखौ जोंहा टिक्लिया बुंदों लाइक खालामनो होदों आरोना लाइक खालाम तो बाय टाटा तो गाइस बिदिबा बाय टाटा ह्यूमेन हेलो तो ह्यूमेन ब्र माने गाबोनफोर लाइभआव फैसिगोन आरोना दिनैसो माने खामानियाव बिजि जाबाय दा हस्पिटालाव थांनो गोनां आरोना तो हस्पिटालाव थांसिगोन दायो तो बेनि थाखायनो सरि आरोना गाइस तो बिदिबा माने दोनथ'नोसै आरोना तो बाय टाटा